खुलुमबाय रायजोफोर दिनै आरोबाव नोंथांमोननि सिगाङावहाय आङो गुबुन मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैबाय आयु एलाय आयु जिदि दे आबा बुङो दे मा बुङाय लाजिबाय दाने थ' दानिसो आङो डिउटिनिफ्राय फैदों थोस हामाना बाबा फै मोसाना दिन्थिगारनो हामा बाबा इदि गाबज्रि मानसिफ्रा बेद बयनायसै नोंखौ सिथादो दानिसो आङो डिउटिनिफ्राय फैदों बेलासिनि डिउटिमोन नालाय फैयैनो 8:30 जाफैखायो ओमफ्राय फैनानै न'आव फैनाय लोगो लोगो ओरैबादि बिराद गोजोननाय मोनथारबाय आं खुसिल' दिंटिरिटि खनसे मोसानानै लाहाय आंनि न'आवहाय मा ओंख्रि संदों बाबाया न'आव थांदोंमोन न'निफ्राय दिनै फैदों नालाय माबानिफ्राय सातालिनिफ्राय दिनैहाय बाबाया फैदों आंनियावहाय ओमफ्राय बाबाया लाबोदों अमा आथिंजों सबायजों संगासिनो रुगासिनो प्रेसार कुकाराव सबाय ओमफ्राय अमा आथिङा गोथावल' खामानि मावनानैहाय मेंना फैनानै बिदि मनपसंद की खाना मिल जाए तो कितना खुश लगते हैं ना गाइस क्या बोलूं मैं तो आंबो दिनै बिराद खुसि जागोन आं ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायनोसै माबादि गोथाव संदों आंनि आइया माने आंथ' डिउटिनिफ्राय फैनानै देरि जाखायो नालाय ओमफ्राय मेंबोयोबो बेखायनो मामियानो संबाय आरो ओमफ्राय नोंथांमोननो आङो माखासे मानि दख'ना गोदान सफैदों दे आंनियावहाय स्टकआवहाय देखायनो मोनाखै आङो समानो जाला माने बेस्थ'जोंनो थ' नोंथांमोना जायफ्रा दख'ना बायनो गोसो खम बेसेनावनो दायो मोजां दख'नानि कालेक्सन मोनगोन एकदम आङो माने रिजेक्ट माल बेफोरखौहाय फाननो बायो आरोना आरो फाननाबो मानोना 50 थाखा 100 थाखा खम बेसियाबो माने खम सोरबाफोर हरनानै रिजेक्ट माल हरोबा बेयावबो माने आं गावखौनो गाव साबमा फिल खालामो आरोना मानोना बुङोब्ला बयबो फैसा होनानै बायो नालाय बे 50 थाखा 100 थाखानिबोथ' भेलु दङ जायफ्रा खस्थ' खालामो बिसोरसो मोनथियो नालाय आं गावबो खुथा मावो थ' माने पार घन्टा बेसेबां खामायो नै बे हिसाबखौ होयोब्ला माने 50 थाखा 100 थाखाबो बिराद गिदिर एमाउन्ट आरोना थ' बिनि थाखायनो गाज्रि मोनो बिदिखौ हानायमानि बयनोबो मोजां प्रडाक्टखौ होनो नाजायो आङो आरो जाहाथे रं सं खारै बेफोरबायदि दिन्थिनो आं नोंथांमोननोहाय माखासे मानि दायो रायजोफोर आं माबा मोनसे खालामनो थांगासिनो दं गाखोनोसै हौवा फिसा गैया नालाय बेखायनो नै गुदुङा मा एसे गुदुं लाबो हमजायो खौ आं लागायसिखायनोसै मानोना आंनि लाइटना ओरैबादि मोलेले नुयो प्रब्लेम जायो सिनायलाया सिनि आगरफोरखौनो नुलाया सिलायदों आंखौहाय सुइसा लागायनाय जादोंना जायाखै जाबाय खानसे आंनि फिसालाया जानै राजा बादि दै नाङा ना इस दे भिडिअ दिन्थिदोनि दसेनो सिफोरखौ नायदो सनाफोर मा सि कालेक्सन सफैदों ओरैबादि मोजां माखासेफ्रा जोब्बायमोन नालाय बेफोरखौ देखायनोसै आरो आङो ओरै देखायदो दे मोनसे बेखेवनानै देखायनि आं बारा गोबांथ' देखायनो हानाय नङा थेवबाबो जा हायो एसे एनै आं देखायनोसै नोंथांमोननोहाय मानोना दायो हाबानि सिजन नालाय थ' बयनोबो गाननो जोमनो नांगौ बिदिजों बोरै जाबावनांगौ बाबा माबोरै खामानि मावबावनांगौ नोंनो सिगां थाथेना होयो हिन्जावफ्रा बोरै नायहरबावनाय दख'नानि डिजाइनखौलाय
थ' मोजां दख'नायावहाय नोङो मोखां थाथेना होयो नै नायदो आब'मोन आगैमोन साद्रिया दानिया गोदान डिजाइन दालायबाय आरोना बेनिया बिराद मोजां समायनाखानाय पिस्ता कालारावहाय इउनिकनो ओमफ्राय प्रिमियाम कटननिया माने गासैबो पियर कटन सिफ्रा माने सुबाथाय एसेनो नरम जाखायो नालाय थ' प्रिमियाम कटननि सिफ्राखौहाय गानोब्ला माने सुनायनि उनावहाय आयरन होफामनानै गानफिननांगौ आरोना जों जेरै गासैबो कटन पियर कटननि जों कुर्ति गान नाइटि गान सारि गान जिखुनु जों गाना मानो कटन बाथाय एसे नरम जाखायो आरोना सुबाथाय नै बेफोरबादि आरोना माखासेफोरखौहाय गुबुन ब्रेन्डनि दख'नाफोरखौहाय माने भिडिअ बानायलाबायनाय मानाय नुदों नालाय आङो खोनो होनदों आरो आंनियाथ' ब्रेन्डनि सेक लगायनायनिबो गैया नाथाय आंना दामाबो खमावनो हरखायो आङो ओमफ्राय थेवबाबो आं खोन्थाना होबाय आरो गासैबो सिनि क्वालिटि हिसाबैहाय जोथोन लाखिनांगौ दं माखासे माने सिखौ आरोना जों जेसेनो दामि जोङो सिबायो एकदम सारिफोरखौबो सिगांहायथ' आं बहुतनो बायना गानोमोन नालाय 10,000 15,000नि सारिफ्राबो जेसेनो दाम गोसा असेनो जोथोन लाखिनांगौ जायो सिफोरखौहाय ओमफ्राय बेथ' गोलोम बोथोर गोजां बोथोर गासैबो सिजनाव कम्फर्टेबल का ओरैबादि थान्दा आरामनो सिया अनलि सुनानै बेफोरखौ सुयोब्ला आयरन होफाम गाननायबावदो नै आब'मोन आगैमोन दाखालि आं गाननानै रिल्स बानायदोंमोन ना ओरैबादि मोजांखा बेबो प्रिमियाम कटननि जायनो नांगौ थाबैनो अर्डार होना लादो बिराद मोजांखा दै नै साद्रिनि डिजाइनाबो नायनानै लादो समायना रमायनाखा एकदम बासिनो हाया रावबो कम्फर्ट लेभेलानो आलादा बेफोरनिया नै आब'मोन आगैमोन ओरैबादि मोजांखा इउनिक कालार बेफोरबो बिराद डिमान्ड जादों आरोना बे कालारा पार्टनावहाय मिक्स पार्टआवहाय बिराद डिमान्ड जादों माने बे कालारखौनो बयबो मोजां मोनदों आरोना थ' सोरनोबा जुदि नांगौब्ला दायो मोनगोन नैबे प्रिमियाम दख'नाखौहाय दाम खमावहायनो दै आंनिया ब्रेन्डनि बादि दाम नङा नाथाय क्वालिटियाथ' बिराद मोजांखा बाबा खाथ' इदिखि जायोना खामानिखौ मावनो जालेयो सिख्लाफ्रा बोराबनाय सिखारदो दे बेखौलाय सोर फोरोंनाङो नायलाय बुद्धिया थांबाय नै गावनि दुदु लोंग्रा बथला गाव खोख्लैहरबाय रायखौहाय नायहो माखासेन बबेजों दुदु लांखो जिखाना माइनि बुद्धि दं बेनाव बाब दायो अमा एवनाया जाबाय दायो बेखौ सबायजों बाग्रायनोसै लुबै ने दाने बाग्रायबाय नै मा भाषाने बड'ने बाब बाग्रायलायबायनो द'जों सबायजों बाग्रायलायबायनो खनलाय नांलाय खनलाय होननायावसो बाग्रायलायदों होननायखौ खोनायोमोन दा बाग्रायलायबायनो बाब खम गोथाव जानोसै माखासेखौ नै एसेखौहाय बोखांबाय आरो गोबाङैमोन नालाय बेदरा बांद्रायबाथ' बांद्रायगोन सबायजों बेनो हालाय आङो नै साखिनोसै फिसालाया खाद आं होगोन खादो Dale. Dale nữa. Ini sini. सबायजों अमाजों अमा बेदरबाव गलायखाबाय खाहोनोसै उदला उदलि जायाला मोजां मोननाय नङाना
kalau kak. Kalau kak. Betul, mama. So guys, thank you so much. Thank you for watching. Love you all. See you in the next video.